Hayong hakotor hasti kena tini belai hahom rodom musamung rutapuni bisingtei hayong hani busharoni shal palai jaka abagena long trebili dorai tripura phodir koramsrani hokut tuisa theng noklawo hahom rodomke himbotori bisingtei World Indigenous Day eba hayongni hani busharoni shal palai jaka aro majaka amsini MLA Paul Dangsho MDC Dhirendra Deborma MDC Santoy Das Longtroini SDM Uttam Kumar Bumi khoboi hodani okrara Tamoni Indigenous Day celebrate mathai changaba sinani chini belai nangkukmani chini dorkar sinani chung 9 tarik August प्रत्येक बছरनो बिसुब्रुम जों celebrate खायो Indigenous Day तांनि हिंगाय 9 August हानि बुसा हाwo puila yakni diwoi o hano borong diwoi o hano जों oboni bagra nei hinjamari bagai o Indigenous Day celebrate खाजागो जोंखा हानि बुसा हाwo जों जे जागाव दं जारा जोंनि Indigenous जोंनि अरफे टिप्रासा होनजागो गोबांमा कान्ट्रि अंके गोबांमा बुमुं दंगो जोंखाय आरो साथनो जों टिप्रासा होननाय बसिगो जों अरनि Indigenous जों अरनि हानि बुसा तांगै हिंजा कारन के जों अर बुनिसाय सकां यापनि दिफायगा बुनिसाय सकां जों अर हानि बाग्रान फायगा आमरि जों हानि बुसा होनजागो ओमफ्राय हानि बुसानि दायित्व ताम दंनाय रेसपन्सिबिलिटी ताम दंनाय जोंनि भिजन ताम दंनाय जोंनि फिउचार ताम जोंनि आगिनि सिरिसिटि ताम आबो सिवो आबो सालायै जों बुसकांगो माहिमलायनाय जों कमिउनिटि उनखा जोंनि पिलार जों बेफोर नक सोनाम जों आफोर पिलार पाला जेता हिलाय जों आबो सोनाम लायो पाला जों तांनि काय नक न रागना बागै जोंनि सोसाइटी जोंनि कमिउनिटि न रागना नि बागै हिंके जोंनि दफा जोंनि सोसाइटी जों पिलार नि मा बासानाय पिलार गै साबो नों आंहाय टिप्रासा दफानि जरा हानि बुसा होनजानाय कमिउनिटि नि जरा हेड दंनाय बो ब्यूरोक्रेसी ओपन तंगमानो बो राजनीति ओपन तंगमानो बो खेतो खाइ चाले फन अंगिमानो के हानो चिनियो सोसाइटी नो रागलिनानि चिनियो दफानो ग्राक हेनानि आबुनि पिलार का कमिउनिटि तिनि जत तो मिलिवे और खातम खाजा खाइ प्रोग्राम खाइलेमानि और कोनो पॉलिटिकल पार्टी इन्वॉल्व करे कोनो खुजा पसंद कुबो हिलाया जोंरो तामंनि फाइ हानि बुसा टिप्रासांनि फैयो हामिया मानिनोबो जों खिबिनानि काहाम मानिनोबो जों नारनानि अबसि चिनि सिनिमुं टिप्रासा नि बुकुको फाइगेसे बुसाको बुजबां जेता जों साक्सेर माकाव माने बुगुं बासो माने अब चिनि बुसाको चिनि मेन्टालिटी चिनि बख्रबा खाबना नांगौ टिप्रासा होनदे चिनि एकदम बुकुं जुगै थांना नांगौ
কারণ নন হানি বুসা হানি মালিক নों बिनिसे सिनिमुं रिजाखा आंबो नरक जतनो कयनाय जोंनि दायित्व जोंनि रेसपन्सिबिलिटी जोंनि फिउचार जेनेरेशन नबो जों आगि जोंनि नाना थागु संतामो फोरोङै गलां जोंनि सिरिसिटि तामो आबोनो जोंबो फिउचार जेनेरेशन न फोरोङै गलांनानै बर'नो जोंनि सिरिसिटि तामो जोंनि आगिनि पास जोंनि हिस्ट्री तामो सिरि गलांनानै जोंनि दायित्व आंबो तिनि खरचा अबनि दायित्व अरो पार्टिसिपेट खायनाय आंबो समाजनो तिसानानै जोंनि दफानो रायज्लायनानै होनाय आंबो जेहेतु अ फिल्डआव फायगा अ याम रिसेका अ लामो रंका नरबो आबो हायगोन जानि जे मानसा जानि जे केपासिटी लेभेलाव चुक्तै जे मानसा दफानो बुसखांगो तिसायतलांना बगै बुसखांगो दफानो भागे ग्राक खायतलांनाय जोंनि समाजाव हामिया चायानो बाहायके खिबिवै गाहामनो बाहायके फोरोङै गलांनाय फिउचार जेनेरेशननो आबोनो सिरिनानै बागैसे जों अबो हायके प्रग्राम गाहाम थायो मा थायो दिनै जारा फाइ मानजा फाइनेनो बेलाय बेलायानि पाइफाया हामबाय जारा ब्युरोक्रेट्स फाइनाय जारा हदानि अकरा फाइनाय जारा ससियेल एक्टिविस्टनि जारा फाइ दंनाय जारा प्रग्रामाव पार्टिसिपेट फाइनाय दंना आनि बोखा आनि पाइफाया हामबाय नरक फाइसे प्रग्राम हिंजाबो नरक दफानो तिसाबै तलांनाय आ मेन्टेलिटी तंमानि बागैसे तिप्रासा ताबुबो कथां दंगो फ्यूचारावबो जोंनि तिप्रासानो जों बाहायके खराक खाय थानाय जोंनि फ्यूचार जेनेरेशननो जों तामो सिनि मुंगै कलांमानाय 10 बছर परे निनिअ फान तंब्ला